Hai लोगो नोंथांमोन दिनै मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आङो स' गाइस दिनैनि गोदान भिडिअआनो आपडेट भिडिअआनो जोबोद इम्परटेन्ट बे भिडिअआनो जोङो माने पान कार्डखौ माबोरै अनलाइन एप्लाइ खालामो मबाइलाव आं नोंसिनो देखायनो नागिरदों माबोरै डिटेल होनांगौ माबोरै फर्म फिलआप खालामनांगौ बेखौ देखायनो नागिरदों ओमफ्राय नोंसोर जेराव एड्रेस होदों बेयावनो पान कार्डआबो सफैगोन ओमफ्रायो जायहा आधार कार्ड गोनां बेबो पान कार्डखौ एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय जायहा आधार कार्ड गैयै जेबो प्रुफ गैयै बेबो एप्लाइ खालामनो हागोन स' गाइस नोंसोरो भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय था नोंसोरो स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय था होमबानो नोंसोरो रोंगोन आङो मोनसे रिक्वेस्ट खालामो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव बे भिडिअआव माने गोदानै दिनैसो आंनि चेनेलाव माने भिडिअ नायफैफेरदों बिथांमोना साबस्क्राइब थुवाखैबा थुनानै होदो साबस्क्राइबा गोजा ओंखारनानै थादोंबा थुनानै होदो ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै ला आं भिडिअ हगारनायखौ जुदि फार्स्ट नायग्रोनो गोसो जादोंबा स' गाइस होमब्ला नोंसोरो साबस्क्राइबखौ थुदो बेल आइकनखौ थुनानै होदो ओमफ्राय नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायदो ओमफ्राय नोंसोरो ट्राइ खालामनानै नायदो नंगौना नङा जामारोना जामारा स' गाइस एसेनोसै गाइस होमब्ला जोङो मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामनांगोन बे एप्लिकेसनानो दङ आंनि डिसक्रिपसन लिंकआव दङ नोंसोरो आंनि डिसक्रिपसन लिंकआव थांनानै बे एप्लिकेसनखौ नोंसोरो डाउनलड खालामहैबानो जाबाय स' गाइस होमब्ला जोङो एप्लिकेसननि महरखौ नायनानै लानि माबायदि स' गाइस नैबे एप्लिकेसना नैबे अनलाइन पान कार्ड लिरनाय दंना बे एप्लिकेसनानो आंनि डिसक्रिपसन लिंकआव दङ नोंसोर थांनानै डाउनलड खालामदो स' गाइस होमब्ला जोङो बे अनलाइन पान कार्डआव थुनानै होनोसै स' गाइस नोंथांमोन आंनि लोगो नोंथांमोन एप्सआ अन खालामनाय लोगो लोगो बिदि अन जागोन आरोना ओमफ्राय दायो जोङो पान कार्ड एप्लाइ खालामनोबा मा खालामनांगोन जोङो नैयाव थुनांगोन आरोना पान कार्ड एप्लाइ लिरनाय दं बेयाव नोंसोरबो थुनानै होदो आं थुनानै देखायनोसै नोंसोरनो स' गाइस जोङो दायो आधार कार्ड गोनांनि बागै खोन्थाग्रोनोसै आरोना आङो आधार कार्ड गोनांनि बागै खोन्थानोसै नोंसोरो मोजाङै नायलांबानो जाबाय स' गाइस होमब्ला जोङो फार्स्टआवनो सिगाङावनो मा खालामनांगोन नैबे निउ पान एप्लिकेसन लिरनाय दं नुदोंना बेयाव नोंसोरो थुदोंब्ला थुनाय लोगो लोगो नैबे निउ पान एप्लिकेसन लिरनाय नुदोंना बेयाव नोंसोरो थुनानै होदो मानोना गोदान जोङो पान कार्डसो एप्लाइ खालामगोन नालाय बेयाव थुनानै होदो ओमफ्राय जाय मानसिना आधार कार्ड दङ बेयो नैबे इएसआव थुनानै होदो आरोना आधार कार्ड गोनांनि बागै देखायदों नालाय आङो नोंसोरो दा आधार कार्ड गोनाङा इएसआव थुनानै होदो ओमफ्राय इएसआव थुनाय लोगो लोगो नैबे नैयाव आधार कार्ड नोंनि आधार कार्डनि नाम्बारखौ होदो ओमफ्राय नैयाव नों आधार कार्ड बानायनायाव मबाइल नाम्बार होनायखौ होदो ओमफ्राय नैयाव नोंनि नाम होदो ओमफ्राय नैयाव नोंनि बिफानि नाम होदो ओमफ्राय नैयाव नोंनि मेल बा मेल होदो फेमेल बा फेमेल होदो गाइस ओमफ्राय नैयाव नोङो डेट अफ बार्थ होदो ओमफ्राय नैयाव नोंनि न'नि नाम्बारखौ हो न'नि नाम्बारखौ जुदि नोङो मिथियाब्ला नोंनि गाहाय न'नि दैदेनगिरिफोरनाव सोंनानै ला न'नि गाहाय दैदेनगिरिफोरा मिथियो न'नि नाम्बारखौ ओमफ्राय नैबेयाव नोङो भिलेज टाउन होदो आरोना बेयाव भिलेज टाउन नैयाव नों डिस्ट्रिक्टखौ होदो नैयाव स्टेटखौ होदो ओमफ्राय नैयाव पिन नाम्बार होदो नैबे कन्ट्रेक्ट नाम्बारखौथ' मिथिखायो इन्डिया जोंनिया ओमफ्राय नैयाव मबाइल नाम्बार होदो ओमफ्राय नैयाव नोङो इमेल आइडि हो मबाइलनि जिखुनु जाया नोङो इमेल आइडिखौ होदो ओमफ्राय साबमिट खालामदो ओमफ्राय साबमिट खालामनायाथ' गासैबो एखे नालाय आधार कार्ड गोनांनि गैयिनियाबो एखे नालाय ओमफ्राय आङो दायो आधार कार्ड गैयिनिखौ खोन्थानोसै आरोना आधार कार्ड गैयिनिखौ आङो फर्मखौबो फिलआप खालाम देखायगोन नोंसोरो मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय स' गाइस होमब्ला नैबे गोजौनिया बेयो निउ पान एप्लिकेसना बे निउ पान एप्लिकेसनावनो थागोन ओमफ्राय जाय मानसिना आधार कार्ड गैया प्रुफ गैया नैबे न'आव थुनानै होबानो जाबाय गाइस न'आव गाइस आङो आधार कार्ड गोनांनि बागै एड्रेसखौ बोरै होनांगौ खोन्थाखांबाय ओमफ्राय दायो जाय मानसिना आधार कार्ड गैया बेनि बागै खोन्थानोसै स' गाइस होनबा जोङो बेयाव फार्स्टआवनो जाहैदों निउ पान एप्लिकेसनखौ होग्रोदो ओमफ्राय जाय मानसिना आधार कार्ड गैया बेयो नैबे न'आव होदो न'आव होनाय लोगो लोगो नै गाहायाव माने बेलेग सिस्टेमनि ओंखारखाबाय फर्मआ आधार कार्डनि जेबो प्रुफ गैयासै स' गाइस होमब्ला जोङो बेयाव नाम होदो आरोना नाम गावनि नाम जायखिजाया जाया मोनसे नाम होनोसै आङो राजु दैमारि होबाय बेनि उनाव जोङो नैयाव बिफानि नाम होदो फादार नेमाव बेनि उनाव नैबे मेल फेमेल नों जिखुनु जाया होदो आं मेलाव होनोसै ओमफ्राय नैयाव डेट अफ बार्थ होदो स' गाइस होमब्ला आङो बेयाव डेट अफ बार्थबो होबाय ओमफ्राय दायो गाहायाव नायलांसै नैयाव न' नाम्बार होनोसै आं दायो कम्पानि नाम्बारखौ होनोसै कम्पानियाव थायो नालाय नोंसोरो आंनि बायदि जानला मानला एड्रेस होना आरोना नोंसोरनो देखायदोंसो आं सिम्पोलनो नोंसोरो न'नि एड्रेस आसामनि एड्रेसखौ मोजाङै होबानो जाबाय नोंसोरो मात्र नोंसोरनो देखायदों मायाव मा एड्रेस होनांगौ बेखौल'सो देखायदो नैयाव नोंसोरो न' नाम्बार होनांगोन आं दा इयाव कम्पानि नाम्बारखौ होनोसै ओमफ्राय नैयाव भिलेज टाउन होनोसै आं दायो कया मटराव थायो कया मटरखौ होनोसै
मटर होबाय बिनि उनाव डिस्ट्रिक्टखौ तामिलनाडु होनसै बिनि उनाव स्टेटखौबो तामिलनाडु होनसै पिन नाम्बार 641016 ओमफ्राय कान्ट्रिखौथ' मिथिखायो कान्ट्रिया इन्डिया बिनि उनाव इमेल आइडि बिनि उनाव मबाइल नाम्बार सोग्रोनांगौ मबाइल नाम्बार आं मबाइल नाम्बारखौ होनसै 072 बिनि उनाव इमेल आइडि होनसै इमेल आइडि नोंनि मबाइलाव जिखुनु जाया इमेल आइडि थानायखौ होबानो जायो ओमफ्राय बिनि उनाव जोंहा नैबे सामनेनाव थुनानै होनसै हा स' गाइस ओमफ्राय सामनेलाव थुनानै होबानो जाबाय सामनेलाव थुनानै होबा नोंसिनाव एसे रां बिगोन आरोना 150 बिगोन बियो नोङो पेटिएमजोंबो नोङो ट्रेन्सफार खालामनो हागोन आरो नोंनि बे बेंकनि एटिएम कार्डजोंबो नोंसोरो ट्रेन्सफार खालामनो हागोन बेखौ नोंसोरो खालामनो रोङाब्ला आंनाव दा माने कास्टमार फैथ'वाखै सोरबा जुदि कास्टमार फैयोब्ला आं बे ट्रेन्सफार खालामनायखौ स्क्रिन रेकर्ड खालामनानै नेक्स्ट भिडिअ होबावगोन नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय नोंसोरो स' गाइस आरो नोंसोरो बुजियाखैब्ला नोंसोरो आंनाव कमेन्ट खालामहर ओमफ्राय आं नोंसिनो भिडिअ बानायनानै फोरमायफिनबावगोन आं जेब्लायबो नोंसिनि कमेन्टखौ रिप्लाइ खालामनो राजि नोंसोर कमेन्ट हरनो दाबाव बुजिनाय मोनाखैब्ला नोंसोर जेब्लायबो कमेन्ट हरबानो जाबाय स' गाइस एसेनोसै होमबा भिडिअआ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय